रायजो राजाया गाव गावनि निरापत्ता आरो जौगानायखौ नागिरनानै जानागावआव फ्राय 11टा फेमिलि सान्थालफ्रा हाबफैदों। बिपिएफबो दंमोन आरो आगोलफोर अनाबर खालामनाय एसे दंमोन, बिथांमोना ज' हाबफैदों। आरो नैबे भैरालियाव बाव 7टा फेमिलि बिथांमोनाबो थांनाय गोबाव सम बिपिएफ खालामदोंमोन, नाथायबा बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा जों अनसुंथाइ होगोन, जोंनि सरकारा फैफिनगोन नानानथा खोथा बुंनानै दोनबाय थादोंमोननो। नाथायबा दिनै बिथांमोना गासिबो नायजोबनानै जों बेयाव थानानै जाला होननानै जोंनि सइच्छा जोंनि इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। बेनिखायनो आं बिथांमोनखौ साबायखर जासिदों इउपिपिएलनि दोलो जानानै। आरो बेल' नङा, भरतनगरावबो हाबफैबाय दाखालि, आरो बे हाबनाय हाबाफारिया जाबाय थादों। आरो फ्राय जोंनि कुसुगाव बियाबाव बिपिएफआ बांद्राय बिदि माबा गैला। फ्राय बिथांमोना रायजो राजाफ्रा साननाय हयै जे अबेजों थाबा मा मोनगोन, खारन रायजो राजानो जौगानाय नांगौ आरो सान्थि नांगौ। आरो बे जौगानाय आरो सान्थिखौ इउपिपिएलआ मावदों। मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा जोंनि प्रमद बर' चिफ सारआ गासै बर'ल' नङा, गासै हारि माहारिनि थाखाय, गासै हारि माहारिखौ जौगानाय आरो रैखाथि होनायनि खामानि मावनायखायनो गुबुन गुबुन हारि माहारिफ्राबो दिनै जोंनि इउपिपिएल दोलोखौ बजबनानै लानानै नैबे 2025आव जे भट होगोन बेखौ बिथांमोना थिरांथा लाबाय। आरो देरहानायाबो निर्घात देरहागोन, खारन बयबो भट होयोब्लाथ' देरहागोन। दा ओंखायनो बयनोबो जुदि खामानि मावदोंब्ला बयबोथ' भट होगोन। दा नोंखायनो बेयावल' नङा, आरो बे हाबाफारिया जाबाय थादों आरो जाबाय थागोन। जा एसे दङ बेखौ जोङो जोंनि दोलोआव फैनायखौ जों आजावना लागोन। आरो गुबुन गुबुनफ्राबो जुदि फैयोबा जों आजावगोन। मस्ट वेलकाम, जोंनि दरजाया खुला। राजखान्थि माने आङो 17 बोसोर बिपिएफआवनो दंमोन। ओमफ्राय दा जोङो बिपिएफ हान्जाखौ जोङो गोदाव सोराव दैदेनग्रा नुनायखाय जोङो दिनै इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै जोङो जइनिं जादों। दा अनसुंथाइखौथ' जों मोनाखै, जोङो मावनानै जाग्रा मानसि। दा 17 बोसोराव जों जेबो मोनैखाय बा माबा मोनसे जेबो राहा गैयैखाय जोङो इउपिपिएल दोलोनि सालायनायखौ मोजां मोननानै जोङो दा बे दोलोआव जोङो हाबफैबाय। आरो जोङो बे दोलोआवनो थानानै जोङो हेफाजाब होगोन। दा आंनि बुंनांगौआ एसेनोसै।